हा बैसागु जाबाय नालाय बिन्दा फन खालाम ओमफ्राय बायनाय आरोखि ना आंनि फिसाजोनि पान्दा मोनखोमा बिहरनाय बेखौनो लांफैदां फिसाजो थाबायग्रा फिसाजोनि माबा लांफैदां नोंनिबो दं नामा आंनि मबाइल कभार दङ ए ओंखायनोथ' फैदो गासैला रावखौ माथो सासेखौसो खोनादोंमोन आं रावखौ सासेखौसो खोनादोंमोन ओंखाराखै गामियाव दासो दामगासिनो जाबाय आंना हिनजावफोर दंजोबो खम गिलिर दै खम गिलिर हा औ MC unboxing खालामनो नागिरदों मामिया आहा जाहाथार आहा जाहाथार हनै फानसेया मामि नै गेलेग्रा फैबाय जोंना सौफैबाय दा आरोबाव नै खाथियाव खेबफैदोरा दै जिरायग्रा खोमालै बे मा ए नै बुस्थु मोनथाम पेकेट माने बेखौ खालामनांगौ बायगोनहाय Gidelim hadi. Koydum buna masih. Tokumnya video hepsini. Romaro. Kerjaan mana? Screwdriver nakuman. Ini aku panennya. Kok bisa deh? Cari dia bagaimana ada? Ada. Keren kan cek. Keren mana? Nay. Ini wajib mango. Ma kalamku. Apa sih? Betul. Ini Apa hain terku? Kakak dong mau. Iya. Kakak anjir kakak. Ini pakai tahu man. Kakak ulun sih. Kakak sebut. Di sana. Baik. Jangan mana jangan sih. Buru hindel gunang kuman labakai.
हेन्देल गोनांखौ बिहरखाबानो जायोमोन नारनो आराम हेन्देल गोनाङा बेर' हेन्देला बेना हेन्देल गैया आं हेन्देल गोनांखौ बिहराव दोनखाबाय हेन्देल गोनांखौ बिहरबानो जायो हिनजाव गैयाबा फन मोनखानांगौ बियो खेमसेया बोरै हरलाय नङा नों आं मानसिया नारनो हाबायमोन ओरैनो नारजायोबो हेन्देल गोनाङा हिनजाव गैयाबा बिदिनो जानांगौ बायगोन जिउआव बेटारि सोनांगौ बेटारि गैया अबे बेटारिया बै मिलाया रिमकनि बेटारिया पेन्सिल बेटारि दंबा लायथ'दो माला अबेनि पेन्सिल थानांगौ जोंनाव माबाखौ सोगोन र' सिख्लाफ्रा नै माथो सैमा सोंबाय मालाय फारिसाना बेहासो गोदान मोनबाय सिखा लायलाय बादे सिखा गैया मोसानाया सिखा नाङो नामा सिखाखौ दे मोसादो मोसानाया माबा गाखोबायसो मोसादो दे दे मोसादो दे मोसादोंमोन मोसादो फैदो फैदो अबा नाङासैदां माखासे जिनायसो जाबाय पानि सान्द्रिस 20 थाखा सदो 20 थाखा हरदों हरै फैदो मामि फैदो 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 गाखोनोसै फैदो मा फैदो बाय थोचेम गाखोनाय दे जों खालामदो होनदों औ थोचेम गाखो दे गाखो गाखो गाखोजेनबा पान्जा अ हनै आथिङा थिखोनाय जायासै दे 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 आथिङाव बैयाव बाथोन खाना होनांगौ आनिना मोसायोसा मादा मोसायो आबै आबैसो जिबायदां जिबायदां आजल'सो मोनहैया बाथोन होनांगौ आथिं गुजुबाय बाथोन सोना होनांगौ आथि मोजां मोजां बे आथिं गाग्रा मोननांगौ बोरै पान्जा